बिथांमोना सासे खांख्राइनि जों जोनोम होजानाय खांख्राइ फिसायानो होननानै आं सानो बिथांखौ खांख्राइ फिसा बिथांमोना बिपिएफनि बारावनो पलिटिशियान हिसाबै जोनोम जानाय सासे सेंग्रा बिथांमोना हार्ट एन्ड सोल बिपिएफ सादा बुसा आयाराम गयाराम जेबो मिथियाबाबो ओरैनो इउटुबाव फंनैसो खोथा बुंलाबायबाय भुलाथ' जाखायो निमाहा हो आरो बेनिफ्राय जोङो इसेबां थाव गुबुन भाषाखौबो होनो रोङा जा हायो एसे एनै बुंलाबायो बेनि थाखाय निमाहा बियो आरो सोलोंनो खराग नोंथांमोना जाहाथे होयो रोङैफोरखौ सुद्रायनानै होयो बेखौ आसा खालामबाय। दिनै मोनसे इम्पर्टेन्ट टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायगोन लोगोसे भिडिअ क्लिप्स होयै नोंथांमोनजों सावरायगोन बेनि सिगां नैबे आंनि खेंफोरथिखौ 1 मिनिट नोंथांमोना अननानै खोनासंग्रो बेनि उनाव ज' सावरायगोन। गोरोन्थिखौ सुद्रायलायनो खराग होनाया साबसिन ना गोरोन्थिखौ अपमान होनानै दोननाया साबसिन जायो बेखौ नोंथांमोना रायजो राजा आंनि जिबि ब्लग फेमिलि आरो गाइस नोंथांमोना साननानै नाय आरो कमेन्ट्स हर बबे भाषाखौ बबे टपिकखौथो रोंखानानै फैजोबा लासै लासैनो एक्सपिरियेन्स मोनलांनाय नों आंनि एसे एनै गियान होनाय एक्सचेन्ज अफ आइडियास लानायनि गेजेरजोंसो बयबो रोंलायलायो। गावबा गाव निजित्थ भाषाखौनो जोङो जोनोमनिफ्राय रोंखानानै फैया सोलोंनांगौ जानानै फैयो थिग बिदिनो गुबुनारि भाषाखौबो जों सोलोंनांगौ जायो फोरोंलायनानै होनांगौ आरो माखासे टपिकफोरनि सायाव गोथौ गियानफोरखौबो नोंथांमोना फोरमायलायनानै होनांगौ। आरो दिनै आङो क्लियार बुंनो नागिरो बबेबा मोनसे राजखान्थियारि दलनि आङो एजेन्ट नङा बेवहाय गोबां कमेन्ट्स फैदों आं जेबो रिप्लाइ हरफिननांगौबो साना स्क्रिनाव लाबोनांगौबो साना जियानो जाया सानै हयै नोंथांमोनाबो कमेन्ट्सफोरखौ होबानो जाबाय। नोंथांमोना मोनसे एंगेलजों बुंबाय थानायखाय आंखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि एजेन्ट सानदों बिदि नङा नोंथांमोना लेंहरबाबो जों थाङो सोरबाया लेंहरबाबो जों थाङो जाय बाइट होनो गोसो बेखौनो जों लाहैयो बेयाव नोंनि आंनि होरैनि होननानै जेबो गैया जेखौ नुदों बेखौ होनाय जादों दा बेफोरखौ बार होदो बिदि होननानै बाय थानानै जेबो लाब गैला भिडिअआव आवगायलांदिनि। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै फरायदों आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' नैबे भिडिअ क्लिप्सखौ प्रथमाव नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बियो सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनि दैदेनगिरि अमिय कुमार नार्जारि बिथांनि लैहोर गयारि बिथांखौ थांखिनानै बुंनाय मोनसे खोथा दा बिनि भिडिअ क्लिप्सखौ ससे नायनानै लाग्रोदो। नोंथांनो आं मोनसे अफार होनो सानदों लैहोर नोंथाङा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों मोनसे अफार होनो सानदों जे नोंथाङा डिबेटनि मोनसे सम ला आं एरेन्ज खालामना होगोन नोंथांनो डिबेटनि अपेन मोनसे चेलेन्ज अपेन मोनसे डिबेट जों खालामगोन नोंथांनि सेन्ट्रेल लेभेलनि बेसेबां इउथ बिपिएफफोर दङ नोंथाङा लानानै फै मोनसे जायगायावहाय जोङो डिबेट खालामगोन मिडियानि मानसिफोर थागोन जों मोनसे जायगाजों थागोन बाहाय आङो जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इउथ दैदेनगिरिफोरखौ आङो फज'ना दोनगोन नोंथांजों दिनैनि दिनाव डिबेट खालामनो थाखाय जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इउथनि दैदेनगिरिफ्रानो काफि बाहाय जों नोंथांखौ नुगोन नोंथांनि जेसेबांनाखि एलिगेसन होदों बाथ्रा बुंदों बिनि फिनायखौ नोंथाङा बाहायनो मोनगोन आं बेखौ नोंथांनो मोनसे अफार होनाय जाबाय नोंथाङा बे अफारखौ एक्सेप्ट खालामनो हाया नोंथाङा सिन्था खालामबानो जाबाय। बिथां गेदेर आदा अमिय कुमार नार्जारिया लैहोर गयारि बिथांखौ अपेन चेलेन्ज होदों मिडिया थागोन बेवहाय मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन जे बिपिएफनि दिनाव मावनाय मोनसे फ्लेगशिप स्किम गावनो गाव सोरजिनाय मोनसे स्किमनि मुं बिथांमोना बुंदों आरो बेनि सायाव स्ट्रेस खालामनानै बिथांमोना बांसिन खोथाखौ बुंदों दा बे हिसाबै लैहोर गयारि बिथाङाबो बे चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनांगौ बेनिफ्राय
एन्सारखौ होनांगौ। दा जोंथ' बेखौ नोंथांमोनहा जोंखौ बबेनिबा एजेन्ट साननानै दिन्थिना बुं होनहरो, नाथाय जोंथ' बबेबा मोनसे राजनितिक हान्जानि जानानै बुङा। जेखौ नुयो बेखौ भिडिअ वाट्सएपआव जेखौ मोनो बेखौ क्लिप्स होयो। बेनिफ्राय जोङो बांसिन बै टपिकनि सायाव जेखौ मोनदों बिनि सायाव स्ट्रेस खालामनानै बुंनाय जायो। दा बेवहाय जों दिन्थिनांगौ गैया। जायफोर बै पार्टिनि थांखिनानै नाम होहरजादों बिथांमोना चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनानै बुंलायबानो जाबाय, रायजो राजाफोरनो क्लियार होलायबानो जाबाय। दा लैहोर गयारि बिथाङाबो चेलेन्जखौ नाजावदो, आरो जुदि चेलेन्जखौ बिदि बायोब्ला मिडियानि सिगाङाव फैनानै बिथाङा बुंफैबानो जाबाय ओरै बेनि एन्सारखौ आं होबाय होननानै। दा बेयो खोथाया जे 17 बोसोरावहाय BPFआ गाव बानायनाय स्किम लन्च खालामनो हामारदोंना हामाराखै। दा बे बुस्थुखौ बिथांमोना रायजोनि गेजेराव BPFआ फोरमान खालामनानै होथों। है कटाखिनि जे फ्लेगशिप स्किम कटा, बै कटाथ' रायजो सरत प्रमाण करि दिले हे रायजो जिखुनु कनफ्यूज আছে সেইটো क्लियार হৈ যাব, মই আশা ৰাখিছোঁ। नैबे मोनसे खोथाबाव, जाय सिगाङाव আগত BPFত হৈ পেলাই কাম কৰিছিলে ৰাজকুমাৰ ডাঙৰীয়া, মাজত BPF ত্যাগ কৰি পেলাই BJPত গৈছিলে। তেখেতে BJPত ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্টত বহুত বছৰ আছিল। ইয়াৰ পিছত BJPৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ প্ৰেচিডেণ্টৰ পৰা তেখেতে BJP ত্যাগ কৰি পেলাই BPFত আকৌ আহিছে। दा बिथाङा BPFआव फैफिनबाय, आरो जानाखि BJPनि नीति आदर्श बेखौ मोजां मोनाखिसै। नाथाय नैबे BPFआबो मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन, बेबादि थालायबोर नालायबोर हरै थांलाय ओरै फैलायनि गियान माखासे राजनितिकारि भिउजों राजकुमार बिथांनि भिउजों थांनांगौ गैया। बेयो बिदिनोखासै, हरै ओरै थांलाय फैलाय जिखुनु जाया बिथाङा खामानि मावनो फैदों, BPFआव फैफिनदों, सुबिदा होनांगौ मावथों। खिन्थु बिनि नीति आदर्शजों राजकुमारनि नीति आदर्शजों BPFआबो सोलिनांगौ थांनांगौ गैया। बिथाङा BPFनि साया सायख्लुमाव थानानै खामानि मावथों, मावनो लुबैनायखौ मावनांगौ। नाथाय जाबादि आखलखौ बिथाङा दिन्थिनानै गालांबाय, बिनि थाखाय बिथांनि खोथाजों सोलिनांगौ गैया। बेजों लोगोसे बिथाङा जाय खोथाखौ बुंदों बेबो साननांगौ बाथ्रा। অরূপ কুমার দে যেনেকুৱা BJPত হৈ পেলাই দাদাগিৰি চলাই আছে, ইয়াত ক'ব লগা একো নাই। কাৰণ ইয়াত BJPৰ মেজৰিটি, আমি বড়ো মানুহ হৈ পেলাই ইয়াত কৈ একো লাভ নাই। বড়ো হিচাপে UPPL বা BPF এই দুইটাৰ মাজত এটা যিকোনো য'ত ভাল পায় ইয়াত থাকিলে হয়, আৰু ইয়াত হৈ BPF বা UPPL হৈ কাম কৰিব লাগে, মই এটাই অনুৰোধ। কিন্তু BJPত কৈ কোনো লাভ নাই। BJP আপোনাৰ কোনো ৰেসপেক্ট নিদিব। ইয়াত ৰেসপেক্টত আশা কৰা কোনো লাভ নাই, পৰ্টফলিঅ' আশা কৰা কোনো লাভ নাই। आं बेखौल' बुंदों। आरो बिथाङा बुंदों, नोंगौ अरुप कुमार देनिथ' माखासे सासना सोलिखागोन, नोंलाय जोंलाय सोरबायालाय बहा सहायनो हानो बेफोरखौ। फैबाय दे, मोजां जाबाय, खामानि माव। खिन्थु थालायबोर नालायबोरखौ बाराद्राय रायजो राजाफ्रा बायदै, बे सैथो खोथाखा राजकुमार नोंथां। बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय, बिथाङा बुंदों बिस्वजित दैमारिया BTCआव चिफ जानायनि सिमां दं। बेथ' नंगौ। हाग्रामा महिलारि बिथां साराबो गोदो आवगायाव बुंखांखाबाय, बिस्वजित दैमारि बादि सासे दैदेनगिरिया आमेरिकानि प्रेसिडेन्ट मोनबाबो बेनो थोआ होननानै। एজন লবিয়া नेता আমি ক'ব লাগিব। बिस्वजित दैमारिया मा सिमां नुयो बेजोंथ' खोथा गैया। गावबा गाव मोनसे दलाव नोङो जयेनिं जाफैफिनबाय जेला, फैनानै खामानि मावफैदो राजकुमार नोंथां। BPFआबो नोंथांखौ वेलकाम खालामखाबाय। दे बिस्वजित दैमारि जी होपन देখিছে ना দেখা নাই, ইয়াত লগত কোনো সম্পৰ্ক নাই।
আপুনি বি পি এফত আকৌ জইন কৰিছে ৰিটাৰ্ণ আহি পেলাই ইয়াত কাম কৰাৰ কাৰণে ৰেডি হৈছে কৰি যাব লাগে ভালকৈ কৰি যাব লাগে সেইফালে যোৱা থামছ শেষ হোৱাৰ লগে লগে সেইফালে যোৱা সেইফালে আহা এইবিলাক নচলিব এইটো পাব্লিকে বহুত বেয়া দেখে সেইকাৰণে মনটো ফিক্স হৈ পেলাই যিকোনো পলিটিকেল পাৰ্টিত থাকি পেলাই কাম কৰিব লাগিব যাই হওক आङो गोबां बुंबोबाय माब्ला भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होदो गावनि आंगो साननानै आं रावनिबो बेरेखा नङा जेखौ फैयो जेखौ क्लिप्स हरो बेखौ होनाय जायो बिनि सायाव बुंनाय जायो दा जोबनायाव नोंथांमोना मा सानदों बेखौ कमेन्ट्स होबानो जाबाय बिनि सिगां भिडिअखौ फोजोबनाय सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायग्रोदो आमार सांगठनिक दिगत माने অসম प्रदेशत विभिन्न एनेके पुरा सिनियर वार्ड कार्यकर्ताबिलाक আজি মোৰ লগত উপস্থিত আছে এজন শ্ৰীডাঙৰ এক্স সভাপতি তেখেতেও এনেকা বলি হৈছে মই যেতিয়া বিজেপিত সোমাইছিলোঁ মই ধন মন প্ৰাণ দি মই বিজেপিত কাম কৰিছিলোঁ আৰু সেই হিচাপে কোকৰাঝাৰ জিলাৰ বিজেপিক মই সাংগঠনিক এটা শক্তিশালী ৰূপত গঠন কৰিবলৈ সক্ষম হৈছিল কিন্তু ইয়াতে কিছুমান লব্বী ৰাজনীতিত আজি অৰূপ দে নিচিনা ৰাজনীতি পিএম হোৱাৰ পিছত যেতে নেকি থাকাৰ ধনৰ বলেৰে সংগঠনক মানে নিজৰ কণ্ট্ৰলত পৰিচালনা কৰিব বিচৰা তেখেতক আমি কোনো পদ্ধতি পৰভূমিত আমি একেতত কোনো নচলিব আমি এইটো আমি সহ্য কৰিব পৰা নাই লগতে আমাৰ বিশ্বজিৎ টেমাৰী তেখেতৰ আজি বিজেপিত সোমাই আমাৰ পিছত আহি আমাকে শাসন কৰিব বিচৰা মনে বলেৰে আৰু তেখেতৰ যি সপোন দেখিছে ইয়াতে পিটিচিত চিফ হ'বলৈ আমাৰ বড়ো ৰাইজে তেখেতকো ইমান আঁকোৱালি ল'ব পৰা নাই গতিকে মই সংগঠনত কিছুমান ভিতৰুৱা লব্বী ৰাজনীতি বা ষড়যন্ত্ৰমূলক ৰাজনীতি মই ভাল পোৱা নাই আৰু মই আগে পিছেও বেলেগ দলত কাম কৰা নাছিলোঁ মই চিধা বি পি এফৰ পৰাই বিজেপিত সোমাইছিলোঁ চ' thank you very much for watching love you all